साफी बुद्रु बुद्रु जुलांनायखौ जवाब गारथारदो बर'फोर जवाब गारथारदो साहा गलायाव आथिं मेराय मेराय साहा लोंनायखौ जवाब दोनथ'दो बर'फोर जवाब दोनथ'दो हाल खदालाव गोसो होदो बयबो मावनाय दांनायाव गोसो होदो फिसा फिसौखौ लेखा फरायनायाव थुलुंगा होदो बे आइफोर थुलुंगा होथारदो नैबे जोंना एक्ट्रिस सानै दं आंनि खाथियाव जों दा बैसागोनि माखासे मोसानो नागिरदों बेफोराव नायबाय थाबानो जाबाय नैबे जाबाय एक्ट्रिस सासे आरो नैबे जाबाय एक्ट्रिस सासे सानैबो बर' फिल्मनि एक्ट्रिस जाहैगोन ना मा नाम नोंनिया खोन्थालाय प्रिति रानि बसुमतारी नोंनियालाय मा होनदों खोनायाखैलां खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै नैबे गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरबारि बाथौ मन्दिर पद नैबेहाय एबेक्सन जादोंमोन देखायबानो जाबाय नै जोंना केमेरामेना नै सोरगिदिं एबेक्सन जाजोबदों नाथाय नैबेहाय जोंनि बाथौ मन्दिर दं बे बाथौ मन्दिराव दिनै बैसागो फोरबोनि माखासे नेमखान्थि जेरै फुंखा जानाय मोसौ थुखैनाय बेखौ दिनै खालामनाय जादों दा बेखौ नोंथांमोन देखायनो नागिरदों जों दा बेहाय खाबलांनि दा बेहाय जागासिनो दं माखासे हाबाफारि जेरै फिरफिला बिरहोनाय आरो माखासे दल दामनाय आरो खिथा संगासिनो दङ नायबानो जाबाय नोंथांमोन देखायगासिनो दं फालिनो सानदों बेनिखायनो आं निखिजा आरो मादैमोन नामा फिरफिला बिरहोनायाव दङ आरो माखासे गेदेर गोलावफोरा गावनि गावनि बिबुंथि होगासिनो दङ आरो नैबे संगासिनो दङ बेहाय जोगोनार दं आलु दङ आरो लोगोसे फुंखा दङ दिंखिया दङ आरो मा होनो बेखौ बे जाबाय थालिर फस्ला नै लावबो दङ दिंखिया फुंखा लाफा सायख'बो दं ना थालिरबो दं खान्थाल फिथाइ मादैया बेखौ एसे खोन्थाना होदों मा मा दं बेहाय जाग्रायाव बे जाग्रायाव नै जाबाय माबा होनना बुङो जोङो खिफि बेन्दों होनना बुङो नैबे जाबाय दिंखिया नैबे जाबाय खान्थाल फिथाइ आरो नै माबा बे थालिर फस्ला थाइजौ जिहेतु जोंनिया दिनैनिफ्राय जानाय बे दिंखिया बा खान्थाल थाइजौ जानायनि दिन ना बिनिफ्राय दिनैनिफ्रायसो जों जागायजेनदों आसलथे बर'फोरनि नेम मथे दिनैनिफ्रायसो मोनजासिगोन जोंनि बर'फोरनि नेम मथे आरो बे जाबाय आरो गोबां दंबायो दा खिथाजोबनाया नैफोर फिथाइबो दङ आरो खुन्थाइ फिथाइ दं आरो काला दालिम बुट जोबोद दङ बिथिं जाबाय लाव आरो आलु सयाबिन ओरै मोनसे जोङो तरकारि मोनसे बानायगोन अमा बेदरजों फुंखा जोङो बानायगोन दायो दा बानायथ'वाखै दाउजों अनला ओंख्रि बानायगोन बेफोरबायदि नैबे जाबाय बैसागोनि जौ बे बैसागो फोरबोआव जोंनि हारिफोरा गाजा गोमजायै ओंखारलाङोमोन दा जों मैयाबो नुदों खर' हजायाव गासै बेलेग हारिनि मोसाग्रा दामनाय देनायफोरा बेसेबा जाक जमकै माने माबागासिनो दङ खिन्थु जोंनि हारिया निजेनि हारिनि गेजेरावनो गावस्रालायनानै बेबायदि माने निजेनि हारिखौ फोजोबस्रांनो नागिरदों बेफोरबायदि जानो नाङा रायजो राजाफोर आंनि मोनसे खावलायनाय आरो जों दा जोंनि हारिया गाजा गोमजायै ओंखारनोसो नांगौ मानो होनोब्ला जोंनि हारिनि गामसा गाननाय आर'नाइ फालि लानाय गोमो गोथां दख'ना गाननानै फैयोब्ला दा जोंहा बेहाय मोसौ थुखैसिगोन मोसौ बैसागोनि मुङै दा जोंहा फुजा खालामग्रोबाय मोसौ थुखैनाय फारि आयदायाव बिथां मानगोनां अमित बर'आ बर'खौ जोङो हांख्रायदों गिबियावनो बेनिखायनो जों बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय अनिल बसुमतारीखौ खावलायनाय जाबाय बिथाङा बाथौ गौथुमनि नेहाथारि बिथाङा जाबाय बरबारि बाथौ गौथुमनि नेहाथारि थानसालिनि देउरि देउरि बिथाङा
नैबे मोसौ थुखैनायनि हाबाफारियाव बोराइ बाथौनि मुङै आलारि बाथिबो जोंदों बेनि उनाव जिथु जोंनि हारिमुनि नियम खान्थि हिसाबै मोसौ थुखैनाय आयदा दं बेनिखायनो बिथाङा गिबियावनो मोसौखौ थुखैबाय आरो नैबे बायदि बायदि माबाजों थावजों माबा होनानै गाब होबाय बेनिफ्राय दा जोङो बयबो रायजो राजाखौ खावलायदों जाहाथे बयबो एसे एसे दै सारस्रिबाय दे गिदिंलै बेसेबां जाबाय दे माबाया होदो सल'आ मोसौ थुखैनायनि सल'आ मामोन फान्थाव जा बोसोरे बोसोरे एरबाय था पुरानाखौ बख'नांगौमोन आरो उपाय गैला सारना jadi जोंना आदा मौसुम बे जाबाय जोंहा जौ सिरग्रा खनसे दारि लानांगौ दारिखौ सिननोसै बैसागोआव गावहा गोदान बोथोराव मानो साफा साफा जानांगौ ओमफ्राय गावहा फेगा जोब्बाय नामा मोनावनो देखायो बैसागुआ बर'नि मोनसे फोरबो बे नेमखौ जों निजि न'आव गैयाबा गुबुनाव दंब्लाबो जों मानिनांगोन नोंखाय दान्था लावथा गैया मनाजोंबाबो सेरदों मानियो आरो बे फोरबोखौ जोङो एखेबारे बर'नि बे मोनसे एकदम रंजानाय फोरबो नालाय बेखौ जों मानसि बोसोरफ्रोमबो आंनो मानसि न'आव जौआ सेरखायो जोंना नैबे प्रग्रामा जोबसिगोन दा बेहाय जानाय लोंनाय सोलिगासिनो दङ जों दा नैबे नानिमोन न'सोंनि ओंखामा मोजां जादों ना गाज्रि जादों ओंखामा गोथाव जादों ना दा मोसानांगोन दे दा ओंखाम जानाय सोलिगासिनो दं बेहाय ओंखामाथ' जोंना अनलाजों दाउ दङ ओमफ्राय लोगोसे जोंना अमा बेदर दङ आरो लोगोसे जोंनिया जोगोनार सयाबिन मटर दङ माखासे बिदिनो मिरामिस दङ दा नायबानो जाबाय नै मिक्सा मोसागासिनो दङ नायबानो जाबाय नै मिक्सा मोसानाय सोलिगासिनो दङ नैबे बाजैमोना आब'मोना मोसागासिनो दङ मोसानाया मानसि मोनखो बाजै
बहुत मोजां मोनदों बहुत एन्जय मोनदों रंजालि बैसागोनि थाखाय रोङाबाबो जों मोसानाय जादों आरो गासिबो एखेलेगे लोगो नांनानै बरबारि बे जायगायाव आरो जों खोब मोजां मोनदों मा जायगानि जों जाबाय गुवाहाटि गपाल नगर मोनसिं नगर बाथौ मन्दिरनिफ्राय फैदों जोङो दा नै बाजै माबायदि मोनदों आब' मोसानानै मोजां मोनदों मोदोमाव मोसानो हादों ना हादों बेमार जानानै हामदोबाबो हायो आं हायो मोसानो बेदिनो सोलिगासिनो दं मोसानाया लोगोसे नैबे जोंहा आदायाबो एसे फोरमायसिगोन रंजालि बैसागोनि मा फोरमायनो सानो जोंथ' बुहुद रंजानाय बाजानाय जोंहा हारिमुवा बे दंखायो नालाय बिराद गोसो गोजोनदों आरो जों बिदिनो मोसाबाय थागोन जोंहा दा गोसो गुदुं जादों आरो मोसाबावगोन गोजोननाय थाबाय आदाजों लोगोसे नैबे ओंखाम जानायखौ ससे देखायनि मा मोनसे बुंनो सानो रंजालि बैसागोनि बैसागो होनना मा गथाय बैसागोआ थारमाने जोंनि बर' हारिनि कारणे दानो गुफुराबो नांगौना लकेलखौ नांगौना नङाबा जाया जोंनिया जाया बेलेगनि जाबाबो बेलेगनि खोथा गोजोननाय थाबाय दा जों नैबे जाखांनायफोरनाव सोंनि एसे मादै मा होनो ओंखामा गोथाव जादों जायाखै गोथाव जादों अनला ओंख्रिया बरिया जादों ओमफ्राय बाजैया जाखांबाय दा आं जाथ'वाखै जों जाखांनायल' सोंगोन दा गोथाव जादों नानि गोथाव जादों गोथाव जादोंनो दा जोंहा नै आयंआबो जागासिनो दं आयं गोथाव जादों ना थिगानो दङ दे मोजां जादों ओइ सरि ओमफ्राय दै रानना माबायदि मोनदों मोजां मोनदों मोजां मोनो दे बेबायदिनो सोलिगासिनो दं आरोना दा जानाया सोलिखांबाय आरो जाबावगोन बेहायनो आरो दा नैबे फंबायमोनाव सोंनि एसे फंबायमोननिफ्रायबो लानांगोन ना जों दा बाजै आयंमोननिफ्राय लाजोब्बाय जों दा फंबायनिफ्रायसो लानांगोन नोंसोर जाखांबाय नामा जाखांबाय जाथ'वाखै आदा रबिन्द्र मोजां जादों ना जानाया मोजां बरिया माबायदि मोनदों गोथाव बरिया दे नैबेखिजा आरो जोंना सिख्ला देरफुनाय सिख्लाफोरा जागासिनो दङ माबायदि मोनदों जानानै गोथावमोन लाजिदों बिसोरो एसे दा देरफुनाय सिख्लाना लाजियो ओमफ्राय दा जोंना सानाया सोलिगासिनो दङ ओमफ्राय जोंना माने भिडिअआ बे जानायनिफ्रायनो जोबसिगोन बायदि आरो ना मानोना बे दा प्रग्राम जाबावगोन मोनासिम ओमफ्राय जों भिडिअखौ बेहायनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना जुदि मोजां मोनोबा शेयार खालाम लाइक खालाम साबस्क्राइब खालाम सोरगिदिं शेयार खालाम फेसबुक वाट्सएप जेरावबो नुगोन शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि